लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायहरबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ लोगोफोर दिनै दुर्गा फुजानि जोंनिनो नायगाव मन्दिराव ब्रह्मनि मन्दिराव लोगोफोर प्रसाद लानानै फैदों नै लोगोफोर जोङो प्रसाद बावफैदों लोगोफोर ओमफ्राय नै जालिया भिडिअ लादोंमोन बारा मोजां फुलखौनो लाजोबनो रोङा लोगोफोर ओमफ्राय जोङो बिमा फिसा ओंखारबोबाय लोगोफोर मानसिफोरजों फैफाबाय जोङो गामिनि बिखुनजो जानाय बिजावजालि जानायफोरजों आंनाथ' हौवाया थाङासै लोगोफोर खामानियावसो थांदों ओमफ्राय नै फिसाजोआबो बिदाजों जि मिनि खुसि खेलायबाय थाबाय लोगोफोर आंना प्रसादा नै बेनो लोगोफोर सिन्दुर बावो नालाय दुर्गा फुजायाव ओमफ्राय नै फुजा होग्राफ्रा होबाय ओमफ्राय आंना फिसा गोनां फुजा होनो मोना लोगोफोर फिसा गोनां दुष्ट बिगुर लेम रोङो नों खिस्रि जानोसै होननानै खिस्रि संदोंमोन नै लोगोफोर संग्राया एबाराव संग्राया मामानि फाला गोलैबाय नै खिस्रि संबाय मामाया जोगोनार दालि पनिर ओमफ्राय मुदुफुल खिस्रि लाब्रा संबाय ओमफ्राय टेम्पलजों पनिरजों साखनि बानायबाय लोगोफोर नै बिखुनजोआ आंना रान्दिनिया ओंखाम ओंख्रि संग्रा रान्दिनियाव गोलैदों लोगोफोर बेबो नै बिखुनजोआ जि पनिर एवखावगासिनो दंमोन पनिरजों टमेट' साखनि बानायनो होननानै ओमफ्राय नै जि संखावबाय थारबाय बेस्रा अन्थाव गोलोमफ्रुलायनाय न' सिङाव थुमनो गरमावनो नै पनिरा बेसेल' मानसिफ्रा बुरजाथार ओमफ्राय अब्लाबो रायजोनि नालाय बेखौनो दरसे दरनै मोनसे मोननै जानोसै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर रायज्लायनायासो होनब्रफ्लांलायलांबायहाय आंना नै उन्दैफ्राबो जि गेलेलाबायबाय फुजाया जोब्बाय नै लोगोफोर ओमफ्राय फुजा जोबखांनानै बिदिनो माबा धुना जै होननानै बुङोना बिदिखौ मा होनो ओमफ्राय धुना गारसनदोंमोन आरो दा नै ओमफ्राय जोंहा बिजाव जानाया दा माबा सुबाय नै ओरैबाय ओंखाराखै फै हामा मारफै माबार फैनोबा फै फैदो माबार ओंखारबो दुस्थ' दाजाखा आबौ दावलेनाव होनबा सिथा आयै हाबाब आंनि खानायखौ लांदो नों मोदोमल' हरदो आंनाव दंखायो खानाया
Anh thật nóng sao anh nóng đây? Thật mà không ăn nóng chứ mình chia. Vivian, nunggu sampai ni abu dah boleh bahas tadi. Jangan berubah saja. Jangan berubah saja. Mula aku beli galang. Jackse surni, jackse galang lo. Cuma sunapa sulai dengan anda, sunapa sulai dia? Sulai dengan sunapa? Kusarku जानो बिजन मोनजे आइ र' जागोन र' दोनफा आयौ दोन बे मोजां जा Dun dulu deh. Coba anggur sana ya. Sabai. Sada deh. Damin nasa.